हेलौ बड इनभेस्टार चेनेलाव वेलकाम खालामबाय बयखौबो सिदा सिदि आङो ग्र' एप्सआव अपेन खालामनोसै बे ग्र' एप्सनि थ्रुयै जोङो ट्रेडिं खालामनो हायो आरो इनभेस्टबो खालामनो हायो बेखौ देखायलांनोसै आङो आंनि दिनैनि पर्टफलिय'खौ मैयानि मार्केटनि मुभमेन्टआव दिनै प्रफिटआ बेसेबां जाखो भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थादो स्किप खालामालासे अके बिदिब्ला अपेन खालामनोसै ग्र' एप्सखौ अपेन खालामबाय अपेन जाबाय दा मार्केटआ सोलिगासिनो दङ इन्डियान बाजारा दा एथा बाजि जाबाय बेवहाय दा इन्डियान मार्केटआ रानिं जागासिनो दङ निफ्टि 50आबो रानिं जागासिनो दं बेंक निफ्टिआबो रानिं जागासिनो दं निफ्टि 50आ एसे माइनास फारसे फैगासिनो दङ डाउन फारसे आरो बेंक निफ्टिआ जायगायावनो दङ एसे प्रफिट देखायदों आरो माने दिनैनि मार्केटआ कनसलिडेसन जायगा मोनसेयावनो बेबायदि थांलाय फैलाय जाबाय थादों बेनिफ्राय स्टक्सफोराबो बेवहाय मुभमेन्ट जागासिनो दं गोबां रोखोमनि स्टक्स दङ एन्जेल वानबो स्टक्स दं बेयो मस्ट बट अन ग्र' बेखौ दिनै बे मार्केटआ बांसिन गोजौ फारसे मुभमेन्ट जादों बायजानाय स्टक्सआ बेयो सोलिगासिनो दं दा माजागन डक शिप बेबायदि अनेक रोखोमनि CDSL बेबायदि गोबां रोखोमनि बे इन्टारफेसआव जों स्क्रिनाव नुगासिनो दं दा स्टक्स गेइनार्स आरो लुजार्स बेबायदि स्टक्सफोरखौबो जों नायनो हायो स्टक्सफोरा नाय बबे स्टक्सआ दिनैनि दिनावहाय बांसिन गोजौ फारसे दावखोदों टप गेइनार्स बेबायदि जोङो बेबायदि फेसिलिटि ग्र' एप्सआव नुनो मोननाय जायो सोर बांसिन दावखोदों बेवहाय जोङो स्टक्सखौ नुनो मोननाय जादों दा एन्जेल वानआ फार्स्ट नाम्बार वानावहाय गोजौ फारसे दावखोगासिनो दङ 5 स्टार बिजनेसआबो गोजौ फारसे दावखोगासिनो दङ बिदिनो गोबां गार्डेन रिच बायदिसिना स्टक्स दङ बेबायदि स्टक्सआव मोनफा स्टक्सआवबो जोङो ट्रेडिं खालामनो हायो नाथाय जों ट्रेडिं खालामा दा आङो ट्रेडिं खालामनायनि फर्मुलाखौ सोलोंगासिनोसो बा आङो बेखौ ट्रेडिं खालामनायनि फर्मुलाखौ बेवहाय देखाया आं उनावहाय देखायब्लाबो साननैसो थानानै बेनिफ्राय आं दा मिउचुवेल फान्डआव आङो इनभेस्ट खालामनायाव बेसेबां प्रफिट जाखो बेखौ देखायनोसैलाय डासबर्डआव थांबाय डासबर्डआव नुनाय लोगो लोगो प्रफिटखौ नुबाय डे सेन्स डे रिटार्न वान डे रिटार्नाव दिनै 574.97 बेबायदि प्रफिट आङो दिनैनि दिनाव प्रफिट नुनो मोनदों टटेलाव प्रफिटआ फैफिनबाय 8,416 बेबायदि आङो प्रफिट नुफिननो मोनगासिनो दं दा गोजौ फारसे एसे दावखोगासिनो दं मार्केटआ बेनिफ्राय XIR रिटार्न बेफोरखौबो जोङो नायनो हायो 24.82% दावखोबाय इनभेस्टेड एमाउन्ट जेसेबां दावखोगोन प्रफिटआव बेबायदिनो बुरजा नुगोन आरो लसखौबो बुरजा नुगोन नाथाय प्रफिटखौ देखायलांबाय थागोन लं टार्मावहाय नायनो थाङोब्ला दिनैनि रिटार्न्सखौ नायोब्ला जोङो डे सेन्सआवहाय नुनो मोनगोन डे सेन्सआव गासिबो प्रफिटआनो दंजोबो SBI मेगनामाबो 115 रुपिस प्रफिट जादों SBI कन्ट्रा बेबो 172 रुपिस प्रफिट जादों कानारा रबक' स्मल केपआबो 130 प्रफिट जादों बेनिफ्राय निपन इन्डिया स्मल केप फान्डआबो 27 रुपिस प्रफिट जादों निपन इन्डिया लार्ज केपआबो 59 रुपिस प्रफिट जादों टाटा स्मल केप फान्डआबो बेसेबां जादों 2 रुपिस प्रफिट जादों अनलि थेवब्लाबो प्रफिटआव देखायजोबदों बेनिफ्राय बेंक अफ इन्डिया स्मल केप फान्ड बेबो 29 रुपिस माने 30 रुपिसनि खाथियाव प्रफिट जादों बेनिफ्राय फाराग फ्लेक्सि केपआबो 19 माने बेबो 20 रुपिसनि खाथियाव प्रफिट जादों कन स्मल केप फान्डआबो 4 रुपिस प्रफिट जादों SBI स्मल केप फान्डआबो 12 रुपिस प्रफिट जादों माने गासिबो ग्रिन दिनैनि पर्टफलिय'आ गासिबो प्रफिट फारसे देखायजोबदों मोनफ्रोमनिबो प्रफिटआ एसे प्लास जानानै बेवहाय 574 प्रफिट नुनो मोनदों देखायदों साननैसोआ प्रफिट फारसे एसेब्लाबो फैफिनगासिनो दङ जेसेबां आगोलावहाय जेसेबां प्रफिट जादों बे प्रफिटआ फैफिनजोबनो नागिरगासिनो दङ दा जोङो मार्केटनि मुभमेन्टनि सायावसो जेसेबां कम्पानियाव इनभेस्ट खालामदों बैफोर कम्पानिया गोजौ फारसे दावखोलांब्लानो प्रफिटखौ नुलांबाय थागोन लं टार्मावहाय बेफोर कम्पानिया ग्र'थआ जाखागोन बे हिसाबै जोङो प्रफिटखौ जाहैनाय नुहैखागोन पर्टफलिय' एनालाइसिसआव नायोब्ला आङो नुनो मोनगोन पर्टफलिय' एनालाइसिसनि ग्राफआ बेबायदि दावखोलांगासिनो दङ इनभेस्टेड एमाउन्टआ जेसेबां प्लास जागोन एसेबांनो बेयो दावखोलांबाय थागोन आरो प्रफिटआ गोजौ फारसे थांबाय थागोन बे जाबाय पर्टफलिय' एनालाइसिस इनभेस्टेड एमाउन्टआ बे इनभेस्टेड एमाउन्ट बेनिफ्राय बे पर्टफलिय' भेलु
गासिबो इनभेस्टेड प्लास रिटार्न गासिबो दाजाबनानै बेखिनि 1 इयार कमप्लिट जाथ'वाखै मिउचुवेल फान्डनि पर्टफलिअ'आ बेखिनियानो ग्राफआ बेबायदिनो बेवहाय जोङो नायोब्ला नुनो मोनगोन फार्स्टनिफ्राय लस प्रफिट बेबायदि सोलिबाय थादों नाय लस प्रफिट डाइरेक्टलि जाम्प लस प्रफिट बेबायदि 10,000निबो एबभाव थांबायमोन 10,500सो जोङो प्रफिट नुनो मोनबायमोन बे पर्टफलिअ'आव नाथाय दा बेबायदिनो लस जाफिननानै नैबे अबस्थायाव लस जादोंमोन 4,250सिम फैबायमोन 4,250सिम लस जायै बिसिम थांबायमोन दा आरो दावखोनानै डाबलानो फैफिनलायबाय 8,000 प्लास प्रफिट नुनो मोननाय जादों दा 8,200 बेबायदि लस जोङो प्रफिट जोङो नुनो मोनफिनबाय पर्टफलिअ'आवहाय बेबायदिनो लस प्रफिटनि जोङो सानफ्रोमबो दैलियाव नुनो मोनोब्लाबो लास्टावहाय जोंनि प्रफिटआ गेइन जाबाय थागोन माने इनभेस्टेड एमाउन्टआबो बारायलांबाय थागोन प्लास प्रफिटआबो बारायलांबाय थागोन अके बेखिनि बेनिफ्राय बेवहाय रिटार्न्स टटेल मोनफा रिटार्न्सखौ नायोब्ला बेवहाय गासिबो प्रफिटखौनो नुनो मोनजोबदों गासिबो प्रफिट गोजा बेवहाय एसबिआइ मेगनामावबो 1,200 प्रफिट एसबिआइ कन्ट्रायावबो 1,200 प्रफिट कानाडा रब'कआव 2,000 प्रफिट 2,100 प्रफिट माने 2,100 प्रफिट निपन इन्डिया स्मल केपआव 1,300 प्रफिट निपन इन्डिया लार्ज केपआव 892 प्रफिट टाटा स्मल केप फान्डआव 725 प्रफिट दासिम प्रफिट इनभेस्टेड खालामजेननायनिफ्राय बेनिफ्राय बैंक अफ इन्डियाआव 364 रुपिस प्रफिट फ्लेक्सि केपआव 200 प्रफिट वान स्मल केप फान्डआव 31 प्रफिट एसबिआइ स्मल केप फान्डआव 257 प्रफिट बेबायदि गासिबो दासिमबो पर्टफलिअ'आ थारमाने एसे बारायगासिनो दङ प्रफिटआ नों जेसेबां इनभेस्ट खालामगोन बेनि सायाव प्रफिट होलांबाय थागोन नोंथाङा 500 खरि इनभेस्ट खालामोब्ला नैफोरबायदि देखायबाय थागोन 500 खरि जुदि मान्थलि इनभेस्ट खालामोब्ला नैबे एसबिआइ स्मल केपआव आं 500 खरि इनभेस्ट खालामदों बेबायदिनो प्रफिटआ जेसेबां मास जायो एसेबांनो सानसेयाव नोंथाङा बा आं 10-20 थाखा बेबायदिनो बाराय दिनैसिम 257 जाफैबाय लस अबस्थायाव थाङाखै बेफोरनो गासिबो मिउचुवेल फान्डआनो गोदान मिउचुवेल फान्डआ लस फारसे थाङाखै गोदान एसेबाबो प्रफिट होगासिनो दं सानफ्रोमबो अके बिदिब्ला बुजिनो मोनबाय आंनि पर्टफलिअ'आव नोंथांमोना बेबायदिनो बुजिना लादो आरो लासैनो इनभेस्ट खालामनो हानाय गोहोखौ नोंथांमोनाबो गावबा गावनो बानायना लानो हागोन प्रफिट इनभेस्ट खालामनाय फर्मुलाखौ बेबायदिनो सोलोंलांनो हागोन माबायदि इनभेस्ट खालामलाङोब्ला जोङो एसे रांखौनो बुरजा बानायनो हायो सानसे समाव बेबायदि जोङो एसे रांखौनो जमा दोनथुमनानै सानसे समाव कम्पाउन्डिं जानानै बियो गोबां बुरजा रां जोंनो बानायनानै होगोन नङाब्ला जोंहा जेबो लामा गैया रांखौ जोङो दोनथुमनानै जे बेवहाय जोङो बारायनाय लामा होनोब्ला मिउचुवेल फान्डआव दोनोब्ला जोङो साबसिन रिटार्नखौ नोंथाङा नुनो मोनहैनो हागौ बे अनुमान माने थांखांनाय पर्टफलिअ मिउचुवेल फान्डनि थांखांनाय 10 बोसोर 15 बोसोरनि चार्ट एनालाइसिसफोरखौ जोङो रिटार्नफोरखौ नायोब्ला बेबायदि प्रफिटखौ मोनहैगोन सानसे समावहाय दिनैसिम प्रफिटखौ नुनो मोनबाय थादोंब्ला फैगोन 10 बोसोर उनावबो जोङो प्रफिटखौनो नुनो मोनथावना बेफोर कम्पानिया जेसेबां कम्पानियाव इनभेस्ट खालामदों बैफोर कम्पानिया गासिबो ग्रथ फारसे थांबाय थागोन गोजौ फारसे अके मिउचुवेल फान्डनि पर्टफलिअ रिबिल्ड पर्टफलिअ एनालाइसिसखौ बेखिनि देखायनाय जाबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायदोंब्ला भिडिअखौ लाइक साबस्क्राइब खालामदो गोदानै नायदोंब्ला अके दिनैनि भिडिअ बेखिनियानो थेंक इउ एभ्रिवान